जोङो बिसायख'थि जि माने फोसावथिंनाय बे फोसावथिंनायखौ जोङो मालाबानिफ्रायनो आसले आनअफिसियेलि जों मावगाय थाखादों आरो बेवहाय बिराद माने रायलायनांगौ बा फोसावनांगौबो खोथा गैखाया मानसिफ्रा अलरेडि इउपिपिएलनि जि बिजेपि आरो इउपिपिएलनि जि सरकार बे सरकारखौ सोलायनायनि नामाव फैगौ समाव जे मोनसे बिराद गिदिर गोदान मोनसे मुगा जानो थांगासिनो दं बेखौ फोथायनाय दङ बेखायनो बे बाराव जों खालि एक्सारसाइज जोङो जाहाथे आगोलाव मोननायनिबो डाबल डिजिटआव जाहाथे जोङो कनभार्ट खालामनानै बे ओनसोलनिफ्राय स्पेसियेलि तामुलपुरनिफ्राय जाहाथे जों देरहानानै थांनो हायो बिनि जों नाजानायखौ फैगौ 30 दिनाव मावनो थांगासिनो दं आरोखि नैबे समाव कक्लाबारि आरो बेवहायबो अलरेडि जोंहा गबिन्द बसुमतारी डिपुटि सीएम सारा जेब्लानो आसाम स्टेटआव जेब्ला मोनसे गावनि जि माने पर्टफलिय' बे पर्टफलिय'खौ मोननाय लोगो लोगोनो जोङो ओरैहाय बिटिसिनि जि माने कक्लाबारि आरो जि माने भैरबकुन्द बेवहायबो इलेक्सन जानो थांगासिनो दं आरोखि नैबे समाव बेथ' बिथांनि हारसिंनि बाथ्रा बेखौ बहुद रायलायनांगौ जेबो गैया आरो बिथाङा बे रोखोमनि बार दल बारस'नाय बा दलनि खोथा खोनासङागारा गावखौनो गोरोंथि देखायनाय आखल सभाबखौ जों आगोलावनो नुबोखाबाय आरो बेखौ लानानै आं सानो मिडियाफ्राबो बिराद हाइलाइट खालामनांगौ गैया सिंगल पार्सन सिंगल लेंगुवेज बेयाव जों बिराद गिदिर खोथा बुंनो लुगैयाखै आरोखि बिथाङा बुंबावदों जे आगोलाव बेबायदि खोथाखौ बयबो बुंखायो जेनेरेलि खिन्थु दिनै नोंथांमोना बेखौ हमनो हायो दिनैनि बारा बिजेपि इउपिपिएल नि जि माने मोनसे सरकार बे बारजों बारफागासिनो दङ इमानुल मुसाहारिया बबेयावबा माने हाद्रिनि थरसे हाद्रिनि मा बे बालाफोर बायदिसो अबेबा खनायाव गोलैनानै थागोन बे बारनि इलेक्सनाव आरोखि जोङो आसा खालामदों गाबोननि बिथोरावनो गासिबो क्लियार जाजोबगोन अलमस्ट गाबोननो जोङो बेखौ माने मोननो हागोन होननानै आङो बिटिआर रायजोखौ बुंनो हायो आरो नैबे समाव नोंथांमोननि इउपिपिएल दोलोनि गेजेरावनो गोबां टिकेट जोङो गासिबो एकदम माने इउनिफर्मलि इउनाइटेड जानानै दङ जोंनि गेजेरावनो सोरबा सासेया टिकेट मोनोबा बे टिकेट मोननाय मानसिखौ जों गासिबो ज' लोगो जानानैनो माने जोङो बिथांखौ देरहाहरगोन बेवहाय जोंहा दोला जि सिद्धान्त खालामगोन बेनो आरो स्पेसियेलि तामुलपुराव जि माने गासिबो जि बिजाथिनि दाबेदारफोर गासिबो बिराद अमायुग बिराद अनथावथाव आरो इउपिपिएलनि थाखाय गोबां खामानि मावबोखानाय आरो जोंहा बिसास दङ जाय मानसिया गावनि पार्टिखौ मोजां मोननानै एथ' समाय होबोदों आरो दसेनि थाखाय बे 5 बोसोर खुंथायनि थाखाय सोरबा एमएलए सोरबा इएम जानायनि थाखायनो जे माबा मोनसे माने बिराद गिदिर घटना जाथावथाव बे जोंनि इउपिपिएल दोलाव आगोलावबो जाफेराखै आरो फैगौ समावबो जानाय नङा आरोखि नैबे समाव बेफोरखौ जों एसे आगोलावसो बुंखाबाय अबेबा बे जि बार बे बारनि अबेबा खनायाव हाद्रिनि बाला महरै अबेबा दंफां बिलाइयाव सिथारनानै थाबाय थागोन बेलेग जेबो नङा बेफोरो